खाले खतर में आते नहीं खाले गार्जेन को लोग सिमनाई
बैसागु मोनफैखाबाय ट्रेनिं होनांगोन ना मबाइलथ' मोजां मबाइल गैया बेयाव बेफोर मोनला जोंना मोनला बेबो लाबोनाय जादों जों दा स्टेसनाव दं आरोना दुबिया स्टेसनाव नों थांना खालामनांगौ बेथ' गारि खालाम लांखादों अबाव थांनायमोन नोङो माथामोन आलासिनो बारा दुबियामोन फान्थावबारियाव फैबाय आरो जायै लोङै बे माबे बे बेथ' खेबनाय आरोना दा टाइम दं बेयाव दा दामि आरोना 17,000 17,000 12 जागोन सिख'नो हाया बिराद गिदिर हाया बिराद गिदिर नै दा गारियाव फैगासिनो दायो नै आरो बारा गैला 5 मिनिट दंबावो आरोना गारियाथ' गाबबायलाय हनै Mas,